हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ आंनिफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव ओरैनो फिसायै मोनसे माने गोदान बाजार खुलिदो बे गोदान बाजारखौ आं दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै नैबेयाव माने फिथा फानदों आरो दावदै फानदों गोदानै मोनसे खुलिदों दासो बाजार नोंथांमोना नुनो मोनदों गोदानै खुलिदों नामा मादै गोदानै खुलिदों आदसा बेसे दिन जागोन बेहायलाय सानब्रै जाबाय आदसा माबायदि बेफारफ्रा ओरैनो थिगैनो दंथ'यो दा दं थिगैनो दङ आदसा मा फानो फिथा आरो दावदै आरो इनियाव मा फानो घुगनि सानसेया जयोना ना माने मोना मोनाल' जयो मोना मोनाल' जयो आदसा दा माने बर्थमान बिजनेसा मोजां दे थिगैनो दङ आंथ' नैया नोंथांमोना नुगासिनो दं गोदानै माने दासो खुलिहांनाय सानब्रैल'सो जादोंनो बिथांमोना बुंबाय सानब्रैल'सो जादों बेहाय माने बाजार गोदान खुलिनाया नैया बरिया नाबो दं बेहाय ओइ नाया सोन्दिलै बेसां नायालाय हा কিলো 200 আচ্ছা লোকেল না নামা আচ্ছা এই আপনালোকে দেখা পাই আছে এইটো পিওর লোকেল মাছ কিলো 200 টাকা কি মাছ মানা হা पंकज ना खनसे थिखांना हामाय नाखो खनसे थिखांना हो होमबासो रायजोफ्रा नुगोन थिखांनाव गोजौ नैया ओइया लकेल बाब्राबदों दे कस मास आब' माबाय फैदिला आब' बेखिनि ओरै मैगं थाइगं बायना लांनांगोन जानो आदसा मैगं थाइगं मोनानि लाइ लाफा आदसा थिगैनो दङ बरिया नोंथांमोना नुनो मोनदों नैया माने गोदान बाजाराव घुगनि फाननाय बे चावमिनबो फानो नामा चावमिनबो फानो नाबो फानो चावमिन फानो लकेल ना आरो चावमिन माने डाबल बेपार नङा ना आबौ नों ओरैनो चावमिन जायोना जाया जायो गोथावमोन ना बरिया उथिदो नैया बिथाङाबो माने चावमिन ओरै बुंनानै माबा কি খবৰ বেয়া নহয় নতুন বজাৰত আহি কেনে লাগিছে আপোনাৰ বেয়া লগা নাই এনে বেপাৰটো কেনেকুৱা চলি আছে আপোনাৰ নতুন হিচাপে গোটাই ধুনীয়া বিক্ৰী বাৰ্তা অলপ মাল আনিছতে এখন বিক্ৰী বাৰ্তা হৈ আছে হয় এনে ধৰি লোৱা আপুনি মানে আগতে বেপাৰ বেলেগত কৰিছে নেকি বেলেগ কৰা নাই আজি এই 4-5 দিনমানৰ পৰা এই চকতে কৰিলোঁ এই চকতে মানে নতুন বেপাৰ হিচাপে নতুন মাৰ্কেট হিচাপে ভালে হৈছে গোটেই বেয়া হোৱা নাই আচ্ছা ৰাতিপুৱা বহে না অকল আবেলি নাই গধূলি 4টা বজাৰ পৰা গধূলি 4টা বজাৰ পৰা আচ্ছা এনে কিমান মানৰ মাল অনা যায় 400-500 টকাৰ মাল অনা যায় আচ্ছা এনে জলকীয়াবিলাক কিমান মান কৰিছে এতিয়া পোৱা এতিয়া 400 টকা কি পাল্লা বেচিছোঁ আচ্ছা পাল্লা আনিছোঁ এতিয়া আমি কেজি 100 টকা আমি এতিয়া কি কৰিম বেচিম আচ্ছা 15 টকা 20 লগা হৈছে আচ্ছা কি লাভ হ'ব 15 টকা পোৱা এই মূলাৰ পাতবিলাক কেনেকুৱা এতিয়া এই 15 মূলাৰ পাত আমি 20 টকাত 5 মুঠিও দিওঁ আচ্ছা 20 টকাত পাত দুটা দাঙি দিয়াচোন মূলাৰ পাতটো কেনেকুৱা মানে লোকেল না কি বাহিৰৰ লোকেল আচ্ছা চব মূলাৰ পাত লোকেল আচ্ছা ঠিকে আছে কলৰ দিলবিলাক কেনেকুৱা দিছে কলৰ দিলবিলাক কলৰ কলফুলটো না কলফুলটো 20 টকা 10 টকা এনেকুৱা কৰি আছোঁ হয় কলৰ 80 10 টকা 20 টকা এনেকৈ বিক্ৰী কৰি আছোঁ চব্জি বেপাৰটো অকল আপুনিয়ে যদি আৰু বেলেগ আহিলে দেখোন আপোনাৰ বেপাৰটো অলপ বাঢ়াব লাগিব মালটো ন অলপ বাঢ়াব লাগিব মানুহ আছে হ'ব মানুহ হ'ব হয় ঠিকে আছে नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं जे बेहाय माने नाबो फानदों फुलरि फानदों दावदै फानदों लोगोसे आरो जोंनि ट्रेक्टर जि माने अमा बेदर बे ट्रेक्टराबो दङ बेहाय नैया अमा बेदर नुदों नोंथांमोना अमाया सोर फानदों अमा बेपारिया बहा थांदों अमा बेपारिया माने दाउबो बुथारदों माने दाउबो अमाबो थिगैनो नैया अमा बेपारिया बेसेबां करि खालामदों सेरसेयाव 340 नो रायजोफोर अमा बेदरा किलो 340 खालामदोंनो नैया माने मासे फानखायोना दिनाव मासे फाना मासे फाननाय जायो 5 किलो 6 किलो दानसोना सबा आচ্ছা
6 किलो 5 किलो लाबो दिनाव ओरैनो बिक्रि जाजोबो दाउ बिक्रि जाजोबो दा बर्थमान बेपारा थिगैनो दोङो 6 किलो 5 किलो जाना बिथाङा अमा बेदर फानो होननाया नोंथांनाव जुदि मोजाङै सोलियोबा आरो कास्टमारा बारा जायोबा जों लाबगोन जा आच्छा गाव बुथारना फानो नामा अमाखौलाय जों बुथारा बेलेगनिफ्राय बेलेगनिफ्राय लाबो बेमारिथ' नङा नङा बिदिनो जानाय जोङो आच्छा नैया बेमारि नङा अमाया हा बिदिनो जानाय नोंनियालाय मा फानदो खोलोम बिजौ नैबे खोलोम बिजौ बेसेबां करि खालामदों मुथा हा मा 8 टाका 10 टाका बुङोले हा 10 टाका आच्छा खोलोम बिजौआ माने मुथा 10 टाका न आच्छा थिगैनो दोङो आरो मादैया मा साना भाजा मारै बेपारा बेपारा मोजां द' आच्छा ओरैनो फुङावबो माने फानो ना मोना ना फुङाव फानो सानसे आरो माने गोदान बाजार हिसाबै माबायदि जदियाव गोदान बाजार हिसाबै बेपारा माबायदि जादों होनदों मोजां जादों ओरैनो मानसि रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दं मादैयाबो नैयाव दै बथल फानदों दै बथल लोगोआवनो बुट भाजा दं गय दं माने गोदान मार्केट हिसाबै बिराद मोजां जादों गोदान बाजार हिसाबै बाजारनि मुंखौ नोंसोरलाय मा नाम दोननो सानदों दाबो दोनथ'वाखै बाजारनि मुंखौ दासिमबो दोनथ'वाखै माने बिथांमोना सानगासिनो दं माथो सानब्रैल'सो जाबाय नालाय साननैसो उनाव बिथांमोना गोदान बाजारनि मुंखौबो दोननो लागोन मानो होनबा दासिमबो बे बाजारनि मुंखौ दोननाय जाथ'वाखै नोंथांमोना हयथ' साननैसो उनाव बे नामखौ जुदि बाजारनि मुंखौ दोननाय जायोब्ला नोंथांमोना खेबसेबाव दिन्थिनो नाजालांगोन दै रायजोफोर या नैथिबो सासे ब्रयलार बाजारा हामदों आदा नोंथाङा मा खबर मोजाङै दाउफोरखौ बेपारा मोजां ना बेपारा मोजाङैनो दं गोदान बाजार हिसाबै दं गासै मोनजोबखायो ना अमा दाउ हा मोजां जादों न आच्छा बरिया दिनाव बेसे थाङो नोंनिया बिक्रि माथाम माब्रै बरिया माथाम माब्रै थिगैनो दोङो नैया नैबे ब्रयलार बेदर बिथाङा नैया माने फानगासिनो दं सेरसेयाव बेसेबां लायो दा बेपारि हा 240 या माने सेरसेयाव दाननाया 240 दाननायालाय दानिया बिथाङा सम गैया बिथाङा माने एकेबारे बिराद बेस्थ' बिनिखायनो मोखां खिथिनायाखै डाइरेक्ट माने दानै हाबा खामानि मावनानै रायलायगासिनो दं हेलौ रायजोफोर नोंथांमोननो आं गोदान बाजाराव खिथिगासिनो दं लोगोआवनो गामिनि मानसिफ्रा दै मोनानायखाय साफा सानै फैनो हमबाय নতুন বজাৰ মই আপোনালোকক দেখুৱাই আছোঁ সন্ধিয়া হৈছে সেইকাৰণে সকলো মানুহে প্ৰায় বজাৰ কৰিব আহি আছে আৰু আজি যিবিলাক গ্ৰাহক আছে সেই গ্ৰাহক সকলোকো মই অলপ দুআষাৰ মানে তেখেতসকলৰ মতামত ল'ব বিচাৰিছোঁ আপুনি কেনেকৈ বজাৰ কৰিব আহিছে নেকি নতুন বজাৰ কৰিব আহিছোঁ নতুন বজাৰত কি পায় কি নাপায় আপোনাৰ চালোঁ চাইছা লোৱা নাই ল'লোঁ শিখৰ পেকেট লৈছোঁ নতুন বজাৰত তেখেতে মাত্ৰ শিখৰ লৈছে মানে কেঁচা চব্জি লোৱা নাই মাছ মাংস লোৱা নাই এতিয়ালৈকে হয়তো ভাবি আছে কিজানি ল'ব তেখেতে অলপ পাছত ল'ব আপোনাৰ কেনে হ'ব মই বজাৰকে আহিছোঁ বজাৰ কৰিবলৈ হয় কিনা নাই কিনিম আৰু এতিয়া মানে ৰ'দো আছে হয় গতিকে বজাৰটো কৰিম নতুন বজাৰ হৈছে ভালে লাগিছে ৰাইজে ইয়াত দলে মাৰ বান্ধি আহিছে এই আৰু ঠিক আছে বজাৰটো চাই ভাল লাগিছে লগতে জেগাটো ঠাইডোখৰ বঢ়িয়া হৈছে ঠাইডোখৰ ভাল গছৰ চাহ আছে নোপোৱা বস্তু একো নাই চব পায় মাছ মাংস কণীৰ পৰা আদি কৰি চব পায় এই আৰু ঠিক আছে नोंथांमोना माने नुगासिनो दं जे बेहाय ना हांसो बेदर बेखौथ' आं खिथिजोब्बायनोखा आरो बिथांमोना लाना फैदो आरो दासो गोदान नालाय साफा सानै माने औवा दासो दानगासिनो बेरा होनो खारनै गोदान बेरा हाबनाय मा जादिया ना दखाननि आच्चा गोदान दखान नालाय बेरा होबाय दे आच्चा दे ओइ मानो गाबखोलै या हा मानो गाबदो दादा किबा ল'ব আহিছে নেকি আচ্ছা বজাৰ কৰিব আহা আচ্ছা নতুন বজাৰ কেনেকুৱা লাগিছে হয় ভাল লাগিছে ন হয় ঠিক আছে এয়া ঘুগনি ফানা নৈয়া जोंहा लाजिदों खासेया এইটো আপোনালোকে মই অলপ পাছত কৈ আছোঁ ৰ'ব অলপ পাছত কৈ আছোঁ नैया दाउदै बेफारि धयनो खायसे माने दिन्थिफुंबाय खायसे लाजिदों
नैया मोखांखौ खिथिनो लाजिदों दावदै बेफारिया या सोरो माइ बायनो फायदो माइ बायनो दे एया बरियासो धुनियासो खाय আছে খাই থাকা লাষ্ট কৰিব নালাগে অঁ বঢ়িয়া লাষ্ট কৰিব নালাগে খাওঁতে লাষ্ট কৰে নেকি এয়া নতুন কেনেকুৱা লাগিছে নতুন দোকানত চাওমিন বঢ়িয়া হা ধুনীয়া হৈছে ন हेल' रायजोफोर नोंथांमोना आं सकखौ खिथिबाय बिथांमोना गोदानैनो बिराद मोजाङैनो बानायदों माने बिक्रिया बिराद मोजां आरो जायगायावबो सारिथिनि मानसि दं बेनिखायनो माने बेपारा मोजां जायो सानब्रै जादोंनो नोंथांमोननो खिन्थाखांबाय थ' दिनै आं नोंथांमोननि सेराव बे गोदान बाजारखौ माने दिन्थिबाय थादों आरो लोगोसे बेहाय गासैबो सबजियानो जा बेदरानो जा नायानो जा गासैखौबो मोनखायो खालि माने कास्टमार नांगौ ग्राहक नांगौ सोरबाफोर ग्राहकफ्रा जुदि फैनो इस्साबा बेहाय फैनो हागोन थ' नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम थ' दिनै आं बे बाजार खिथिनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों बाय बाय